Moronra. Hi, hello लोगोफोर आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै आंनि देहाया बांद्राय मोजां नङा थेवब्लाबो आं नोंथांमोननि सेरावहाय दैलिक भिडिअ होबाय थायो नालाय ओंखायनो जेनेबा देहाया मोजां नङाब्लाबो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाबा इउटिउब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं आरो बांद्राय गोबावखौ खालामबाय थालायासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थौदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो हमदां हाखाबाय नङाबा लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि अनगायै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायग्रोनि आरोना लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन नङा होमब्ला थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो Moronra. Nama nama kora kora. Oh. लेकिन एक सेकंड थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायनानै निश्चय बुजि मोनख्लाबाय बिथाङा मा बाथ्रा बुंलांखो आब्ला एखनब्ला फानि सिस्टेमबो नाङो एखनब्ला मोनसे दुखुनांथाव बाथ्राबो होननानै बुंजागोन नङा होमबा लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला नैफोरबायदि जेनेबा सासे इयुं मानसिया जुदि बेफोरबायदि भिडिअखौ खालामनानै ससियेल मिडियाफोराव दिनै आपल'ड होयोब्ला जोंनि फैबाय थानाय उन्दै गथ'फोरनि थाखाय मोनसे इफेक्ट गोलैयो होननानै बुंनांगोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमब्ला दायो ससियेल मिडियाफोराव गोबां सुबुंफ्रानो गाज्रिनि सायाव गाज्रि बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थानाय जादों आरोना लोगोफोर होननानै बुङोब्ला आं नोंथांखौ लानानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों नालाय सानसे नङा सानसे नोंथाङाबोथ' नैबे आंनि भिडिअखौ नुगोन नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे बिथांनि भिडिअखौ नुनानै जोंनि समाजनि गेजेराव बा उन जोलै जोंनि फैबाय थानाय गथ' गथायफोरनि थाखाय नोंथांमोनाबो मा मेसेज होनो सानदों आरोना थ' आं गिबियावनो नोंथां नैबे बाथ्राखौ सोंनो लुबैयो जेनेबा इयुन फैबाय थानाय समाव नोंथांनिनो जुदि उन्दै गथ'फोरा खुदियाफोरा जुदि नोंथांनि बे भिडिअखौ जुदि नुयोब्ला नोंथाङा मा बुंगोन बिथांमोनखौ नोंथांनि उन्दै गथ'फोरनि सायाव नोंथाङा मा मेसेज होनो सानगोन नङा होमब्ला आं बेखौनो मोनथिजानो लुबैदों आरोना हायोब्ला नोंथांमोना जुदि नैफोरबायदि भिडिअखौ जुदि लाबोआबा एसे मोजां जागौमोन आरोना लोगोफोर आंनि साननायाव बेफोरबायदि आरोना नोंथांमोना मा सानो आं बेखौ जेबो मिथिला आरो नोंथाङाबो आंखौबो गाज्रि मोननो हागौ आं जेन नोंथांनि नैबेबायदि भिडिअखौ लाबोनानै नोंथांनि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि थाखाय नोंथाङा आंखौबो गाज्रि मोननो हागौ आं बेखायनो नोंथांनि सेरावबो निमाहा बियो आरो गोबां सुबुं नायगिरिफोरनि सेरावबो आं निमाहा बियो मानो होननानै बुङोब्ला आं बेफोरबायदि भिडिअनि थाखाय फंनैसो बाथ्रानि शेयार खालामनायाव माबाफोर आंनिफ्राय गेना गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो आरोना लोगोफोर ओमफ्राय जे नोंथांमोननि सेरावथ' बेफोरबायदि भिडिअखौ जेन लाबोनाङा होननानै सानो आरोना नोंथांमोना जेन मिन्थिखायो बुजिखायो सासे आंनिख्रुइबो साबसिन बुजिनो हानाय मोनथिनो हानाय गोरों गोरा सुबुं नङा होमबा लोगोफोर थेवब्लाबो आं नैबे भिडिअआ आंनि फेसबुकआवहाय बारे बारे फैबाय थानायनि थाखायलाय आं जेनेबा थानो हायासै आरोना लोगोफोरा जेनेबा आंनि गोसोआवबो एसे इफेक्ट जाखांफैबाय नालाय ओंखायनो जेनेबा आं थानो हायैलाय नैबे नोंथांनि भिडिअखौ लानानै फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जुदि गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो जोबनायाव आं आरो बांद्रायखौ बुखैबाय थालासै नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंखौ सापर्ट होनो गोसोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयारबो खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैयो आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय